गोजान लादोब्रा गाइस थांबाय जोङो दा थांगासिनो बेरायगासिनो काफेरायाव थांनो मार्च काफेयाव थांनो बेनि उनाव दामी मानसिफ्रासो फरायफैयो बेयाव बयनिं फुड पिज्जा मोनफैबाय फुड पिज्जा जाफैनांगोन बेवहाय बागान जाबाय साहा बागान गोबां गैया बेवहाय फारि फारि साहा बागान दा जों बहाय थांगोन मिथिथ'आ सान्दामारि LP स्कुल नेपालिफोरबो दङ दै बेवहाय समायना साहा बागान बागानानो बागान बे जायगायाव नोंथांमोनहा फैनानै सिनेमा माबाबो गाखैनो हागोन सिनेमानि लकेसनावबो मोजां ओरैबो सिनेमानि लकेसन लानोबो मोजां जायगाया बिराद मोजां आरोखि ना जायगाया जानो मोना भिडिअ खालामनाया आनलिमिटेड फैबाय नै जों ओरै माबायाव थांसिगोन मागुरमारि लामाजों गाबायो मागुरमारि गाखोफिननाय मागुरमारि थांसै दा बागानानो बागान मानि बे जायगायाव नै आरो बागानाव फैलायबाय नै साहा पाति साहा लोंग्रा नांगौबा फेक्टरिखौबो देखायगोन जों फेक्टरियाव लांफैनो हागोन मागुरमारिनि LP स्कुल बागानानो बागान मोनफैलायबाय आरो नैसोर सानै दङ बिराद दादागिरिथार सानैया
बागान ओरै दुब्लि थाबाय सोरनि एबा पकेरा थांग्रा लामा मोनसेलाय पकेरा लामाया गावस्रा फैलायबाय पकेरा ओरै लेफ्ट साइडजों लायोबा मागुरमारि थांबाय हा ओरैजाय पकिरा बबाव थांनो थांखो बुजि मोनला हेल' औ फैथ'बाय जों दा दसे बेरायगोरदों ओरैजाय माबा थांबाय नोंसिनि देखायनो फैनायल'मोन गाइसमोन गिदिंफिनबाय शुटिं खालामनो लकेसना मोजां बिरादनो शुटिं खालामनो लकेसना मोजां बिरादनो बारस'नाय बायदि बारस'ग्रायानोखा बे लामाया फैबाय बेजों फैबाय ओरै सिद्दा थांबा बैयाव ब्रिज मोनो हो बेजों बेनो मोनहैफिनो जों दा नैबेजों फैबाय वाव बेजों फैबाय जों रास्ता सामने हबो ना जों फैबाय बेलाय जोंना नै मारैबा नामसै 174